तामुलपुर जिल्लानि खैरानियाव गिबि खेबनि थाखाय श्री श्री गणेश फुजा खुंदों। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा खैरानियाव दिनैनिफ्राय जागायबाय श्री श्री गणेश फुजा। दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 11 जानुवारि खालारसिम 7 साननि हाबाफारिजों बे श्री श्री गणेश फुजाया सोलिगोन। हाबाफारि बादियै दिनै फुंनि समाव बिटिसि हायुङारि गावखुंथायनि आखान्थि बुंथिगिरि बिजिरग्रा नार्जारिया बेखेवनानै होयो। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा खैरानियाव खुंजानाय बे श्री श्री गणेश फुजाखौ बेखेवनानै आखान्थि बुंथिगिरि बिजिरग्रा नार्जारिया बुंथियोदि जोंनि बे भारत भुटान सीमा साखाथि ओनसोलनि बगाजुलि, खैरानि, आंगारकाटा, पार्किजुलि, पाहारपुर, नाग्रिजुलि बायदि जायगाफोराव सिगां समनिफ्रायनो गोबां मैदेरनि उदखार सोलिगासिनो दं। हाग्रानि मैदेरनि उदखाराव थांनाय बोसोराव 25 सुबुंनिबो बांसिन जिउ खहा जालांबाय। गोबां धोन सम्पति खहा जानांबाय, जायनि थाखाय खैरानि ओनसोलनि रायजो राजाफोरा गिबि खेबनि थाखाय श्री श्री गणेश फुजा एबा मैदेरनि फुजा खालामनो थि खालामदों होननानै फोरमायो। नमस्कार, आमी माने आमार এই অঞ্চলত হাতী মানুহৰ সংঘাত মানে দিনক দিনে বৃদ্ধি পাই যোৱাৰ কাৰণে ইয়াত অনেক লোকে প্ৰাণ হেৰুৱাব লগা হৈছে বিভিন্ন সময়ত। গতিকে সেই হাতী মানুহৰ সংঘাতটো ৰোধ কৰাৰ কাৰণেই হওক বা সেইটো যদি আমি ধাৰ্মিক কাৰ্য কৰি ফেলে সেইখিনি যদিও পৰিত্ৰাণ পাব পাৰোঁ, সেইটো বিচাৰি আমি ইয়াত মানে 7 দিনীয়া কাৰ্যসূচীৰে আজি 6 তাৰিখৰ পৰা 12 তাৰিখ জানুৱাৰীলৈ 2026 7 দিনীয়া কাৰ্যসূচীৰে আমি ইয়াত মানে গণেশ পূজাৰ আয়োজন কৰিছোঁ। লগত আমাৰ মানে বিভিন্ন আধুনিক নৃত্য প্ৰতিযোগিতা, সাংস্কৃতিক সন্ধিয়াৰো আমি আয়োজন কৰিছোঁ।